दिनै ब्रैथि बिटिआर गोरोबथा सान एबा बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथानि जि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव सुक्ति खालामनाय समाव गासै जिखिनि दैदेनगिरिफोर दङमोन एबसुनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' आरो एनडिएफबिनि दैदेनगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो लोगोसेनो जि जोंहा सावरायग्रा फेरेंगा बिथांमोन दङमोन आरो रन्जन दैमारि हान्जानि जायफोर दैदेनगिरि दङ लोगोसे इउबिपिअनि जायफोर दैदेनगिरि दङ बयखौबो जों हांख्रायनानै दिनै जोङो सानसेनि हाबाफारि लादों। बे समाव रेलि सोलिगासिनो दङ आरो दसे समनि उनाव गेवलां सावराय मेल बा सुक्तिनि बेसेबां दफाफोरा मावफुंजाखो आरो मा दफाफोरा दिनै मावफुंजानायनि प्रसेसआव दङ बिनि सायाव रायजो राजानो जोङो गुवारै आरो गोथौयै मिथिहोगोन। बे एकर्ड डेनि गिबियावनो आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिम आंनि खुलुमनाय आरो जि माने आर'जखौ आङो गाबहरबाय। लोगोसेनो जायफोर सहिद एनडिएफबिनि बे सोमावसारनायाव मुंख्लं जाबाय एबसुनि सोमावसारनाय बिएलटिनि सोमावसारनाय गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरदों आरो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम बड'लेण्ड ओनसोलनि आरो आसामाव थानाय बर' फिसाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। गुबै बाथ्राया जाहैबाय जे जि थांखिजों गोजोन गायसननायनि थांखिजों गोजोननि बड'लेण्ड आरो खौसेथि गायसननायनि मोन्थोरजों खौसेथिनि बड'लेण्ड आरो जौगानायनि मोन्थोरजों जौगानायनि बड'लेण्ड गायसननायनि जि थांखिजों बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन जोंनि आगुनि आरो दैदेनगिरिफ्रा आरो बे जि सोमावसारग्रा आफादफोरा बे थारैनो मोगथां महराव दिनै जाफुंसारनायनि मोनसे लामायाव फैबाय आरो दिनै जोङो जि सिमां आरो जि थांखिखौ लानानै सुक्तिखौ खालामदोंमोन जे संकसनिफ्राय पासनैसिमनि जि जोंनि सिमा बे सिमाखौ गहपुरसिम लांनांगौ सिमलुगुरिसिम लांनांगौ 41 गामि थिसननायनि गेजेरजों बे सिमाया दिनै बांबाय आरो 41 गामि थिसननायनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि बे ओनसोलफोरा उदालगुरि जिल्लायाव दिनै सोसनजाबाय आरो बेजों लोगोसे 2020नि उनाव जोङो गोदान जिल्ला तामुलपुर मोननो हाबाय आरो माखासे जिल्ला जोङो दाबावनांगोन। दा बेजों बिटिएडिनि जि मोनसे एरिया दङमोन बे मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय जाबाय आरो बे बिटिआरआव दिनै 3123 खान गामि आगुआव जेरै 3082 खान गामि दंमोन बे दिनै बांबाय। दा बेखायनो जोंनि जि मोनसे एरिया आरो जोंनि मोनसे एडमिनिस्ट्रेट जि बेबस्था बेखौ जोङो एक्सटेन्ड खालामनो हादों आरो जोङो आपहल्ड खालामनो हादों। गुबुन फारसेथिङै 40टा एमसिएलएखौ 60टा एमसिएलए खालामनांगौ बे बेलायाव जोंनि काउन्सिल सरकार आसाम सरकार भारत सरकार खामानि मावगासिनो एबसु जों नारसिनगासिनो आरो बै समनि जायफोर सोमावसारग्रा स्टेक हल्डार जोङो बेखौ प्रेसार होगासिनो दङ। दा बेखायनो बे समस्थिया बांनाय लोगो लोगो जोंनि राजनितिक क्षमताया बांगोन जोंनि संबिधानिक मर्यादाया बांगोन आरो गणतान्त्रिक बेबस्थायाव बिनि गेजेरजों जोङो जौगानायनि हाबाफारिफोरखौ लानो हागोन। लोगोसेयैनो जोंहा जि साबजेक्ट दङमोन गोबाङानो बुङो जे पावार एन्ड फांसना मा जागोन खोथा बाथ्राखौ बुंबाल' जाया बिनि गुबै ओंथिखौबो बुजिनांगोन। 39टा डिपार्टमेन्ट आगुनि बेबस्थायाव दङमोन बिटिआर गोरोबथानि उनाव बियो 8टा जि एडिशनेल साबजेक्ट बेयाव एड जागोन आरो एड जानायजों जोंनि पावार एन्ड फांसना बारायगोन। दा बेखायनो राजनितिक भाबै संबिधानिक भाबै गणतान्त्रिक भाबै बिटिआरनि सिमा बारायनाय बर' कसारि काउन्सिला इन्टारिम काउन्सिल दाफुंजानाय गामि सोसननांगौ बा बिनि समस्ति दानांगौ बिसायख'थि खुंनांगौ बे आद्रा जानानै दङ बेखौ मावफुंनांगोन आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि मर्यादाखौ मोनफुंब्लानो बर' हारिनि जि मोनसे पलिटिकेल डिमान्ड दङमोन आलादा रायजोनि जि दाबि दङमोन बे दाबिखौ लामा हान्थिनानै सोमावसारनानै गासै सोमावसारग्रा आफादनि खौसे नाजानायजों जोंनि राजनैतिक भाबै दिनै बिटिआर बर' कसारि काउन्सिल आरो एसटि हिलनि जि बेबस्थाखौ आबुङै खालामनांगोन आरो बेखायनो दिनैनि समाव एकर्डनि दफाफोरा गोबांथारै मावफुंजाबाय माखासे प्रसेसआव दङ आरो गुबैयै एनडिएफबिनि जिखिनि एक्स ग्रेसिया मार्टियार परियालनो होनांगौ 441 परियालनो होनायनि कमप्लिट बेबस्थाया जाफुंबाय। लोगोसेयैनो 4203 केडारफोरनो रिहेबिलिटेसन होनाय जाबाय 667 केडारनो होनो दंबावो आरो बेबो रेडि जानानै दङ होननानै जोंनो सरकारा फोरमायदों। लोगोसे माखासे केस उइथड्र जाबाय आरो उइथड्र जाबावनो दंबावो आरो फारसेथिङै जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोन रन्जन दैमारियानो जा
आरो NIA कर्टआवनो जा 63 NDP लिडार आरो केडार बिथांमोनखौ लांदां अख्राङाव दिहुननानै होनांगौ। दिनैनि बे सुक्तिनि समाव जोङो बिथांमोनखौ लाफानानै बर' हारि दानायनि जोङो सिमांखौ अरायबो सानो आरो बेखायनो सरकारा बिथांमोनखौ दिहुननानै होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ। बे जोंनि दाबि आरो बे जोंनि खावलायनाय आरो जों सानो जे बर' हारिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन बेखौ जोङो जुदि मैखोम आरो गोगोमै दाफुंनांगौब्ला जोंनि जि एजेन्डा जोंनि जि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि नारसिननाय आरो बेयो जेब्लायबो माने कन्टिनिउ जागोन आरो बिनि थाखाय एबसुआ हाबा मावलांगोन। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.